बेयावबा मा दोनो फांथेजोबदों माथो दैनि गान्दा नामा माथो जेबो गैया माथो बुस्थुआलाय जेबो गैया माथो नोंनाय ना बै न'आवसो दङ नैबेयावसो दङ नैबे सिङावसो दङ होनो किंखं ना मा होनो अह मुफुर दोननोबो मुफुर बबेयाव दङथाय थैखोना माखो सोरबा सुवादनालाय अमा सायसा हाखरफ्रावसो महायबा लोमजानानै उन्दुना दं दा सोरबा सुवादना दंफांफ्राबो ओरैबायदि समायना रमायना ना आयु जायगाफ्रा मिथिबो माइक सोनो मोनैयानो मोजां जायाखिसै आंनिया माइकखौनो गेटआव गारबोनांदों स्टेन्डबो गेटआव गारबोनांदों माइक माबा माबि सोनो मोना फाग्लासो सुइमिं पुल दं नामावलाय बेयाव मैफोर नुनो मोनो खोमा मा जुनार दङ मिथिया आं दा ओरै हाबना नायनोसै बटफ्राव नायदो ओरैहाय सैमा सियालनिसो माथो बटनालाय मै दङ बुस्थुआलाय साला सुवाफ्रा दाउसिखावफ्रालाय बोरो बै एसे गुदुङावसो हाबनानै दंना साला सुवाफ्रा दाउसिखाव जाना नै साला दाउसिखावा नै बेयाव उन्दुना दं गेटना ओरैबायदि मोजां नुनानै गेटखौ नोंथांमोना देखायनि वाव ओरैबायदि मोजां ओमफ्राय बेयावहाय दैया माबायदि नै स्टेन्डार्डनानोसै वाव हमना लांनो मोनला जाजागौमोनलै फालो फालोबानो दं माथो जाजागौमोन हमना लांनो मोनला मा मै होनोब्रा बिदिखौलाय खांखोना खांखोनि गं दं होनो गयरारानो हाग्रानि बोरमा नामा फालो फालोबानो खारगासिनोलै मा गांग्राव गांग्रावनो सख्रा मैसो नामा आखि बिफां सिङाव उन्दुनानैहाय सिखारनानै खिया ज्राव ज्राव होनना बागदावनानै खाग्रा जोबना साला बेयाव सिख' दं नै सिख' होनो बिदिखौ हाग्रायाव ज' ज'था होसोग्राया साला सुवादना ट्रेनिं खालामदों नामा बुरबकआलाय स'आना गाबगांहोगौमोनला साला खाथियाव मोनला नै बेयावबो दङ नै साला सुवादफ्रा रायख'सा जेखौबो थोआ जालाबो सुवादफोरनो माने हाग्रासोलै जायगायानो बांद्राय सुबिदा नङा बिदि शुटिं खालामनो गोजान जायो DSLR फोरसो नांगौमोन मोसौ मै होनो ना माखौहाय लोगोफोर मोसौ मै खांखोना खांखोनि साला सिखाख्ल' मानसि सिगिलाबायगौलां सिङाव हाबनानै लान्थिखुनानै सिखाख्ल'नानै सिगिला खम खारग'यो सुवादफ्रा ओइ मुफुरा गुदुं सिङाव हाबजोब्बाय दाखालि मानसियाव थानाया मुफुर आसिफोरानो देन्जारखा थांलाय फैलाय खालाम बुरबक
जोबमा दोनजादों साला हामदों जोंनिखौ बायदि जोबमा दोननांगौ गामियाव फैलाबायग्राखौ बुन्दासोबाव नैबे थांलाय फैलाय खालामग्राया बैयो बुन्दिन्दा साला सिङाव एब्रेनो हानाया दल' थाखागोन बैयो देरसिनमोन सिङाव एब्रेनाया जायगाया बेनो मुफुर थाग्रा फाग्ला जादों ना माथोले थांलाय फैलायनो ओरै हाबनायनिसै मा नुयो नै बेनोमोन आं दहाय सि खाख्ल'नानै सिगिनो नागिरनाया हाग्राफ्रालाय बोरै रायसोदो जुनारफ्रालाय नांथायना नांथाया आं ओरै थांबावनायसै मा नुबावो ओरैहाय मा मै दंलै ए खोथि होनोदां बिदिखौ खोथि मै होनो ना मायोथाय बिदिखौ लोगोफोर नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नै फिसानो खोथि मै ना मानो गङा गोलावलाय नै जुम खालामनाङो मा बुस्थु होनो कमेन्ट खालाम लोगोफोर आं ओरै नायलांबावनोसै ओरै मा नुयो बेनो नामा हौरैसो नायनांगौ नै बेखौहाय बेयाव हाबमा नायनोसै आङो दायो गोबां मानसि बेरायगासिनो दङ नै बुस्थुफ्राखौ नुजोबमा सैमा सियालसो बेबो मै थांखो बुस्थुआलाय रायखसा साला बैयाव सख्रा मै दंमोन गैया खेबनो मोनासै हाग्रासो हाग्रानि मैसो ना माइलाय बटखौ नायनानै लादो हाथाइफोरखौबो नै मैदेर जाम्बुरा हाथाया सैबाय थाबावनो कलम फाफा मा नुखायो मासे खानानै दोनदों बे हाथाय गोनां ओरै मानै माते कट कर दिया दो मैं उठाऊं मैं कितना अच्छा आपने ली दी आग्रा मानसि गाथारलै सिख्लाफ्रा गामियाव फैहाय जोबमा दोनजादों नै बेजों खाथिसिनाव नुनो हागौ खाथिसिनाव देखायनि आङो दामब्रुं नुखायो नै हाथाइफ्राबो देखायबावनि आङो नै बेजों लांदांजों बे मासेखौ हामखं गोजासो माथो नै बेफोरखौ हाग्रायाव नुला गिना खाना जायोलै सरिलै दे बानायसोमोन आयु हाग्राफ्राव नुलाखि बेफोरखौ गिना खाना जायो होद गिलां सथिबो आंनाव दाय गैयालै सथिबो दाहोसोखा आंखौ सरिलै दे आं नोंखौ रायजोफोरनोसो दिन्थिनो नागिरदों वाह नुबाय लोगोफोर जायगायाबो बेरायनो ओरैबायदि मोजां थान्दा दंफां सिं समायना रमायना बिबार बारिजों बुंफबनाय फैलालाय र' नैबे हाग्रानि मैसो देखायनां हाग्रानि मैसो ना मोसौ मैथुन जाखो अबा बुन्दिसो नागिरगासिनो माथो दंनिलाय लान्जाय बान्दानो खम नङा साला सुवाना बरायगासिनोसो दं नै हिनजाव
लानजायबानो दा खम नङा साला बेनो एरहोजोब्बाय ना बेखौहाय बे मासेयानो मस्तान थाननो साला गुन्दादानो साला सुवाना माइक गैयैखाय बारा इन्टारेस्ट जायाखिसै रायलायनो दे गाखोदे बिथाङा खेबगासिनो दं नै गाखोदे आंनि सिगाङाव साला सुवाद बुन्दा साइज बेफोरबायदि जायगाफ्राव बेरायनो मोनबाय थाब्ला नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन बे जायगायावहाय बिराद मोजां जायगाया ओरैबायदि मोजां बेजों न' एन्ट्रि गोनलै आं थांला बेजोंहाय रावबो मानसि थाङाखै न' एन्ट्रियाव हाबहैब्ला माने फाइन नांलाबायगोन ना बेखायनो आं थांला नांगौबा ओरै गिदिंगोन आङो हाथाया थाइसेयावनो 40 केजिसो जागोन माइरिबो ओरैबायदि गिदिर हाथाया नै हास'दोंसो हास'ना फानबावबाय होनदां दैनि मा जुनार होनो बेयाव नुनो मोनसिगोनखौहाय नायहैनोसै र' नै बेयावनो दोनो बेयावनो गुदुंफ्रावसो हाबनानै दं नामा मायो मिथिला मैथो बुस्थुआनो ओंखाराखै माथो मुथाम ना मा होनो मुथाम ना मा होनो बेखौहाय दैयाव थाग्राया दैयाव एब्रेग्राया बेनो हाब फिसा ज्राव ज्रावबानो लायो माथो इसोरलाय नै अलालै बिसिना आखला थिग नङालै बबे बुन्दा हनै साला होसोथिंबायगासिनो मालायखौ खिथु गोजा गोजानो लागाय होसोथिंबायगासिनो नै माबा मोनसे खालामखानायलाय इयो सुवाना होसोथिंबायगासिनो बे बुंनायाव नै बे नै बे खिथु गोजा गोजानो माबा मोनसे खालामोसो होसोखादोंलाय इयो खनायाव थांबाय मा बुस्थुलै बेलाय गसङोबो नेवलायनि बिफासो नामायला है नेवलायनि बिफासो सुवाना नै खालामबाय हरै मा नाम बुङो मिथिजोबलायलाङा आं बबावबा हाबखुनायाव नै गुदुं सिङावसो थायो नामा बुस्थुआलाय बियो हा प्रार्थना बिदोंदां हनै बिनिया प्रार्थना बिगासिनो हनै बिनो नायदावनानै जिरायनानै प्रार्थना बिगासिनो बियो मासेयाव नै बेयाव जिरायना दं नै हौरैजों देखायनि आं नोंथांमोन नै बेयाव जिरायना दं नै किंखं बाहाया बेनो मानसियानो मानसि खालै सयथिबो खाथियाव मोनला गोगोम नुगौमोन माने ब्लारसो जायो जुम खालामलाबो मैयानो मैलै फालो नै बेफोरबायदि जुनारखौ बेयाव नुनो मोनजोबगोन जाहैबाय माने न' सिङाव नालाय लाइटआबो मोजां गैया ओरैमोन इयो नायदो नै बेनो बेलाय मावजिसो नै ए मावजि साइसलै फांखा होना होलायजोबनांगौ आरोखि बिसोरनोहाय आरामनो सुबुंफोरनो बेयावसो गाखोना दं नै मा बुस्थु जाखो मिथिला ओंखाराबो साला सिनारसो नामा बेयावसो दं नै सिनारा नै बेयावसो दङ हनै उन्दुना दङ साला मेगन जोंलायनाय सुवाना अमा जाहैनांगौलै
सुफ्रा गुफुरथारबो नङा गोसोमथारबो नङा बे गुफुरनि स्टाइलानो बिदिखौ हाग्रायाव मेरला नुखायो जोंनिजों थैनोसो सानखोना माखा बे मुफुरालाय मुफुरानो आलदा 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 दं ना बे मुफुर नङा ए बे दस्रालाय आंलाय मुफुर सोंदों जग्ल'आ बैयाव मासे दङ नै मानै उन्दुनानै दं साला सुवादफ्रा गोगोमनो थांफालायगौमोनलां खाथियाव मोनला